गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासि हरग्रोनाय जाबाय। बे समाव आं मोनसे गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनो नागिरदों जे ससियेल मिडिया फेसबुक पस्टआव सदाराम ब्रह्म मुंनि सासे सुबुङा मोनसे पस्टआव कमेन्ट हरदोंमोन। बे कमेन्टआव आंबो मोनसे पस्ट हरफादोंमोन। बे आं पस्ट हरफानाय कमेन्टआव दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोना दुखु फोरमायहरदों। बे दुखु फोरमायहरनायनि गेजेराव आंबो साफ्रोमबो ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनिसिम आं आंनि गोरबोनिफ्राय आंनि कमेन्ट ओंथि गैयै जानायाव आं बिनि थाखाय आं निमाहा बयनिसिमबो बिहरबाय। जाहाथे आंनि बे कमेन्ट गाज्रि कमेन्ट थांनायाव बोरैबा थांफ्लांनायनि थाखाय आंखौ बयबो निमाहा होगोन होननानै आं बयनिसिमबो ब्रह्म धोरोम सिबियारिफोरखौ आं आंनि गोरोन्थिनि थाखाय आं खर' गंग्रोनानै निमाहा बिनाय थाबाय। फैबाय थानाय समाव आं बेबायदि आरो धोरोमनि बेलायाव बिदि जाहाथे कमेन्ट आं हरफिनला होननानै आङो बे ससियेल मिडियानि गेजेराव आं बुंथिनानै लाबाय। गोजोन्थों।